दिनै फोसावदिं मेलखौ लोब्बा लाखिनानै जाम्बुगुरिनि बे गामियाव जोङो बिथांमोननो कंग्रेसनो मानो भट होनांगौ बिनि सोमोन्दै फोरमायनो फैदों आरो मा जोंनि खालि जोंनि बिटिसि एबा आसामनि खोथाल' नङा अल इन्डिया आरो जौगानायनि फारसे भारतबर्षआ बिराद गाहायाव दङ जोंनि इक'नमिक अर्थ बेबस्थाया पृथिबियाव फार्स्ट नाम्बार दङ थेवब्लाबो जोंनि गेजेराव इक'नमिक डिसपेरिटी रांखावरि सुबिदानि गोजौ गाहाया खोब बेरखांनाय खारन जोंनि माखासे फुजिफुथियानो जोंनि बांसिन धोनखौहाय बिथांमोननि आखायाव लादों बेखायनो फिसा फिसौ कल कारखाना एमएसएमइनि बेबस्था गैया जानायखाय जोंनि गामि ओनसोलाव जोंनि रायजोफोराव स्पेसियेलि आसामा दिनै सबसे दरिद्र स्टेटफोरनि मादाव गंसे स्टेट दा आंनि गिबि मावनो लानाय हाबायानो जाहैबाय जोंनि ओनसोलावहाय साख्रि बाख्रिनि बेबस्थाखौ खालामना होनाय जोंनि फिसाफ्रा डाक्टार इन्जिनियार मास्टार प्रफेसार बिदिङाव जानो हायाब्ला बिथांमोननो कारखाना इन्डास्ट्रिफोर खुलिनानै मावनानै जानो हानायनि थाखाय बेबस्था होनाय बेफोरनो जोंनि मेन हाबाफारि जागोन आरो लोगोसे आबाद फोथाराव दैनि राहा खालामना होनाय जागोन जाहाथे बयबो मोजाङै आबाद मावनानै फसल मोनो बेनो जोंनि गुबै नाजानाय बेनिफ्राय जोङो गामियावहाय न' बां गैजायै गरिबफोरनो जोङो PMY न'खौहाय एबारावहाय 1,30,000 जायगायाव जोङो खमथारावबो 5 लाख खालामनाय जागोन बेनो आंनि नाजानायनि गिबि थांखिफोर आरो मा ना हाग्रामा बिथाङालाय बै समनिफ्रायनो गिलौ बालौ केम्पेन खालामदों प्रग्राम खालामदों बर' सेंग्रा सिख्ला बयबो लायनो गावसिनाव फैजोबबाय UPPआव थानाय नंलिया दिनै नुबाय बिथांमोना केम्पेन खालामाखै जिरायजोबबाय जानो हागौ बिथांमोना हिमन्त मामाजोंहाय बुजाबुजि जाबाय नामा बिनि खारनानो जाहैबाय जे बिथांमोना दिनै देरहाला BPFनि मुल गुथिया दिनै धंस जाबाय कंग्रेस फैनाय लोगो लोगो दा नंगौ जोंनि दावहाया एक्चुअलि BPFजों जानाय नंलिया जोंनि दावहाया UPPLजों जासिगोन BJP भार्सेस कंग्रेसआनो जासिगोन आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे बर' हारिया नैबे बड'लेण्ड बिनायनि नामाव 50-60 बोसोर जोङो आन्दलन खालामबोबाय जोङो जेबो फिथाइ सोरजिनो हायाखिसै जा एसे माबा मोनसे सोरजिदोंमोन बेखौ BLTनि नाजानायाव बिथांमोनहाबो दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव बिथांमोननि नाजानायाबो ओरैनो दैयाव थांबाय दा बेवहाय जोङो रोखा जाबाय जे BJP फैनाय लोगो लोगो जोंनि बे ट्राइबेलफोरनि बर'फोरनि 6 शेड्युलनि जे बेबस्था बे बेबस्थाया बावैसो उनावनो स्क्रेपआनो जामारसिगोन सिस्टेमा ओरैबायदि लांबाय दा बेखायनो BPFआनो जा UPPआनो जा रायजो राजाया बुजिनांसिगौ जे BJP थायोब्ला जोंनि बे 6 शेड्युलनि बेबस्थाया एखेबारे कमप्लिटलि धंस जागोन बियो रोखा जाबाय बेखायनो नोंथांमोना साबधान जा दा BPFनि दैदेनगिरिफ्रा जानला मेनला जोंनो हो होनलाबायबा जाया जे जायगायाव दिनै BPFआ देरहाखाला जे जायगायाव दिनै BPFआ देरहाखाला दा बिथांमोना देरहालाब्ला बिथांमोना होननांसिगौ कंग्रेसनो होदो खारन BJPखौ गावसोरबो सैखाया BPFनि नेताजों लोगोसे बिथांमोननि कर्मीफ्रा BJPखौ सैखाया UPPखौ सैखाया अब्ला नोंथांमोना जेराव देरहाखालाब्ला नोंथांमोना बुंनांगोन बुजाबुजियाव फैदो जोङो BTCआव देनां बुजाबुजि खालामसै खिन्थु नैबे MPआवहाय नोंथांमोना कंग्रेसनो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों हाग्रामा मोना उफाय गैया खाम्फा बिथांमोना मोखां होथेनो आन्था जोङो ओरै खालामगोन ओरै खालामदों होनबाय बायदों खिन्थु रियेलि सिङावहाय बिथांमोननि अंखआ एखेबारे जालिया दा बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ दोनखुमानानै लाब गैला थामहिनबा रायजो राजाया बुजिनांसिगौ जे एबारावहाय BPFआथ' फैखाला दा बेखायनो जोङो ज' जाजायनो कंग्रेसआव होयोब्ला खारन कंग्रेसआ ट्राइबेलफोरखौ अनो कंग्रेसआ मुसलमानफोरखौ अनो कंग्रेसआ आदिबासिफोरखौ अनो कंग्रेसआ गासैबो जाथि जनगोष्ठीखौ अनो जों गासैनिबो लानानै मोनसे सिमां नुदों जों जयैनो देरगोन जयैनो गेदेर गोलाव जागोन दा बेखायनो आं रायजो राजानिसिम खावलायनो सानदों नोंथांमोना BPFखौ गाज्रि मोननाय जाया कंग्रेसनो होयोबा बे हारि आरो हादोरखौ बासायनायनि मोनसे अनसायनाय हाबाफारि जागोन बेखायनो आङो दिनै बे हाबाफारिजों रायजो राजाखौ गुरैयै खावलायनो सानदों आइ आफा नोंथांमोना जयैनो 7 थारिखआव मेनि 7 थारिखआव ज' जाजाय फैनानै बे आखाइनि सावगारियाव नोंथांमोननि दाम गोसा भटखौ होनानै देरहाहोदो जोङो एबार दिल्लीयाव सरकारा कंग्रेस जाखासिगोन बेखायनो कंग्रेसआ फैयोब्ला जोङो BTCखौ रेबें खालामफिनगोन बेनो आंनि खावलायनाय